फुंनि गोजोननायखौ बयनोबो जासिहरबाय। दा साहा लोंखांनानै गय जानानै दं आङो क'क्राझार बाजाराव। आइया सुनै नांलाजोबनो आङो नोंथांमोननो खोन्थानो बेखौनो दसे लाइभ फैदों। माने दाख्लै आं मानसि फासि नांनायनि भिडिअ होदोंमोन नालाय, अनेक मानसिया अनेक मानसिफ्रानो बुंबाय थाबोदों मोखां देखायैनि आंखौहाय। मानो मोखां देखायाखैनो, जाम्बा मोखांनो मा मोखांनो होनबाय थादों आरो। बेनिखायनो दिनैहाय मानो मोखां देखायनो हायाखै आं बेखौ नोंथांमोननो खिन्थानो नागिरदों। सिगाङावहाय नोंथांमोननो क'क्राझार बाजारखौ आं स्राय देखायहरग्रोनि र' बेक केमेराजों। बेनो नै बारा गिदिर नङा क'क्राझार बाजारा, बेनो बेखिनियानो। दाबो दखाना खुलिथ'वाखै नै। बारा गिदिर नङा फिसाल'। र' आं खोन्थासिगोन र' दसे उनाव सोर मा थैनाया। दसे उनाव खोन्थागोन आं दसे नोंथांनो गवानि बायदि दाब्लिउ दाब्लिउ दंबावो। मेन रडसिम खोन्थानो आं गय जाबाय थादोंना रायज्लायनो एसे उसुबिदा मोनदों। ओरै थांबाय साहा। बेखिनियानो क'क्राझार बाजार सकआ। ओरै थांबा बेंथल। ओरै स्राय नायफिनदो नै बे मैगं बाजार जाबाय। आं गय जाखांग्रोनि र' खोन्थागासिनो दं नोंथांमोननो। लाइट होदां दसे। जिरायग्राबो गैयारा। आंबो बिजनेस माने खमायनालाय माथो बार माबाबाय थादोरा। आंबो बिजनेससो र' हे दे मोजांनि खोथा बिजनेसनि बिजनि होनखोना माखो होनखोथाय बिजनेस होनखोना बिजनि होनखो। गय दखानावसो जिरायना दं आं दायो। बिजनेस बेयाव फज'नि आं मबाइलखौ मोजांनो। ओइ मा खालामथां नै
दायो आङो खिन्थासिगोन नुबैयाखैबोलै फंजा माथि दिनैहाय बैसागु जानो बेरायहैनो नागिरदों गामियाव एकदम मामथेखा साइडजों दा बे मानसि थैनायानो जादों राजबंसि हारिनि बै देवस्रि लामा कालि मन्दिर खाथिनि जाहैदों न'निफ्राय खारनानै सानथामखासो मोनो ओमफ्राय बे 2 नं थुक्राझारावसो फासि नांनानै थैफैदों आरो मानसिफ्रा मोखां देखायनो अनेक रायहरगासिनो आंखौहाय जाम्बानो मानो मोखांखौ मानो खोबथेखो नङालासिनो माने मोखां खोबथेयाबानो इउटुबावहाय एक्सेप्ट खालामा बिदि भिडिअखौ मानसि थैनाय थै गनाय बेफोरबायदिखौ इउटुबावहाय एक्सेप्ट खालामा आरो बिनि थाखायनो फन फैना होदोंमोन बर'ना हारसा राजबंसि हारिनि बर'थ' नङा आं बुंखादोंमोन आरो राजबंसि राभा जागोन बियो होननानै दा राजबंसि ओंखाम मारबाय आरो मानसिया दा बिनि थाखायनो अनेक मानसियानो रायहरगासिनो दं आरो मोखां खोबथेनानै भिडिअ' होनायनि थाखाय मोखां खोबथेनानै भिडिअ' होआबानो जाया माने बे भिडिअ'खौहाय नुबावनाय नङा नोंथां मोखां खोबथेयाबा डाइरेक्ट इउटुब कमिटिनिफ्राय रिमुभ खालामहरखायो डाइरेक्टनो बेबायदि मानसि थैनायखौहाय दा मोखां देखायोला डाइरेक्टनै रिमुभ खालामहरखायो इउटुब कमिटिनिफ्राय आरो गोदोलांबाय थायो फंबाय नालाय मा गावनो मा गावनो हारसिं थैदों नामा औ गावनो हारसिं थैदों जाहैदों पुलिसफ्रा नायफैनानै बुंखादों गावनो हारसिं थैनायसो होननानै माने हारसिं थैनाया खनसेनो थि बोनथेखायो जाहैदों ओमफ्राय जाय खनसेनो थि बोनथेनानै बोरैबा ओरै गावसोरनि माबा दंखायो सिनायखायो गावसोर खासायनाया एसेब्लाबो ओरै नङाला ओरै इदि देमबायना थायो जाहैदों ओमफ्राय नैबे थिगनाव जाया नैबे दुरुं नांनाया गोदनायावनो मानसि बुथारनाया मा नेट नाङाखै नामा थाबथा नुदों पुलिसफोरानो डाइरेक्ट नायफैनानै बुंखादों डाइरेक्ट बियो गाव हारसिं थैनायसो होननानै सयज' खालामलायनो हायै बखिहरदोंलै सोरबा जाम्बानो मानो होननानै बखिहरखादों मोखां देखायना होयैनि मोखां देखायनांगौब्ला बे भिडिअ'खौहाय नुखाया रावबो डाइरेक्ट रिमुभ जाखायो इउटुब कमिटिनिफ्राय आं बेखौनो नोंथांमोननो खिन्थाहरनो होननानै दसे सम लाइभआव थाबाय लाइभ फैनानै खोन्थानोसै होननानै आंबो दा हस्पिटालावसो दङ सप्तानै जाबाय हस्पिटालनिफ्राय थांनो मोनाखै हस्पिटालाव मोखां थाम्फै अरजायै मोखाङा ओरै गोजा जाजोबलायबाय नोगोद थाम्फै अरखायो रावखौबा मोजां खोनाहैदोंना हैयाखैथाय सोरबाफोर कमेन्टआव खोन्थाहरबा जागौमोन रावबो कमेन्टखौनो हरासै माथो सासेल' हरबाय दिनेस्वर मुसाहारि बिथांनिल' कमेन्ट फैबाय थाबाय माथो रावबो गैया अगुरिनि नामा नै र' आं अगुरिनि नङा 2 नं लावख्रिगुरिनिसो आङो खिथागारबायलै आं गामिखौबो बिबि बड' प्रडाक्सन मा होनदों खोनादों आदा गोजोननाय थाबाय दासो दस्रा सासेनि कमेन्ट मोनबायलै
नोंथांमोना बै अपारेसन जानायनि टिउमारखौ नायनो गोसो दंना गैया कमेन्ट बक्सआव लिरहरलाय सोरबाफोर नायनो गोसो दङब्ला आङो ससे आपल'ड खालामना होगोन नै ओरैखा गाराया दा उफाय गैया बिबुखौनो नै इसिनि गोलाव गारनांबाय स्टिकानै 1 केजिनि बारगौसैमोन बिबुखौनो हास'खाबाय थबस्र'नो ओमफ्राय दासिमबो रिलिज होआखै आरो दा थांनाय बिस्थिबाराव जादोंमोन नायनो दे आं आपल'ड होगोन बेखौहाय आं सम मोनथ'वाखै नालाय इडिटिं खालामोबो ओंखायनो नोंथांमोना नायनो लुबैयो हेल' गुड मर्निं ब्र माब्रै दं आपल'ड होना हो दे होगोन दे र' साननैसोनि उनाव होगोन आं सम मोनथ'वाखै मानसिखौनो नायहाब थागोना थालिरायलायबो सानलायलाङो आङो दा दिनैहाय एसे खोरोंबाय होननानै बुंदों गाव थाबायलाबायनाय नुदां दिनैहाय न'आव थांनो लुबैबाय जाहैदों नोगोदनो ओमफ्राय देहाया दा गैया रानलांखाबाय देहायाबो बिनद बड' मिक्सार चेनेल इउटुब चेनेलनिफ्राय ना मा जाखो कमेन्टआ बियो बिराद खस्थ' मोनबायलै 7 मास थांनाय जुलाइनिफ्रायनो नै जुलाइ सफैफिनलायनायसै माखासेबो ओरै लांलायनो डक्टरफ्रा मोजां खोन्थायालै रिपर्टखौहाय काजलगाव लांबाय सापागुरि लांबाय बङाइ लांबाय रिपर्ट मोनब्लाबो थगायबायसो थायो गिजानो गियो नामाथाय बेमारिनो खिन्थाया जों गुबुन मानसिनो खोन्थाहरबानो जायो बेमारखौ जों थाबैनो सोखानो हागौमोन सिगांनो अन्थाइबो दङ आरो टिउमारबो दंबावो एक्सरे खालामो एमआरआइ खालामो सन'ग्राफि खालामो 10 बारसो जालांबायदां रिपर्टआ मोनो ओमफ्राय बेमारखौनो खिन्थाया खालि बे अन्थाइखौल' खिन्थायो बेयावनो बारा जालांदों आरो ओमफ्राय दा उफाय गैया बेयावनो बारा जालांनानै दा बे टिउमारा बेफ्रुनानै गाराय जाबाय आरो गाराय जानानै दा बेखौ हास'नानै गारनांबाय ससे बिबुखौनो सेरसेसो जागौसैमोन अजना इसिनि गोलाव गारनांखादों गैया ओमफ्राय दा मानसिया माबि जाखो मानसिया एसे आरामाव दं होनदों मानसियालाय रानलांजोबखाबायमोन बेनो बे नङा आं लोगोफोरनोसो खिथादों अनसुंथाइ हरग्रा लोगोफोर दङ नालाय बेखायनो बिथांमोननो खिथादों आङो बिथांमोनाबोथ' मिथिनो लुबैयोना गावसोर अनसुंथाइ हरनाय हिसाबैहाय माबोरै दं माबोरै गैया आरो आं बेसिबांनाखि खरस थांदों बै गारजेननायनिफ्राय बेखौबो आं नोंथांमोननि सिगाङावनो लाइभआवनो अडिट होगोन सासे लोगो लाफानानैहाय खय लाख थांखो नोंथांमोना बेखौबो मिथिगोन आं सेराव सासे लोगो लाफानानै नोंथांमोननि सिगाङावनो लाइभ खालामनानै अडिट खालामगोन बेसेबां थांमारखो दा आंबो लोगोफोर बैसागु बेरायनो लेंहरदों इयाव थांनो नागिरदों दसे गारि बिहरदोंमोन आं माला सफैयो जाखो दुखु मोनगोनलाय ना लेंहरनायाव थाङाबा सोर सातजन सयजन सोरबा हाबफैयो थाङो लाइभआव सोर दंथाय आंथ' फाथाखौनो मोनासै बबेनि दङ नोंथांमोना मा गामिनि अननानै खोन्थाहरलालाय गाहायाव कमेन्ट होनानै आंबो लाइभखौ दोनथ'नोसै नोंथांमोना बबे गामिनिफ्राय अननानै खोन्थाहरलाय मिथिनो लुबैदों आंबो रङिया बाक्सा गोजोननाय थाबाय सासे रङिया बाक्सा सासे
सासे बिजनि होनदोंमोन नामाथाय दा देनेस्वर मुसाहारिया बिजनिनि होनदोंमोन नामाथाय नोंथांमोननि गामियाव खिथाहर दे आं मिथिनो लुबैदों आंबो बयबो गोदान गोदान हाबफैगासिनो दङ नोंथांमोना मानसिखौ नायनो लुबैदोंबा खिथाहरनायसै आङो दसे आरो आं बेमारखौथ' आपल'ड होखागोन ब्र' आं हस्पिटालसिम थांनांगोन नोंथांमोननो देखायनो लांदा दखानावसो फिथा जानानै साहा लोंनानै जिरायनानै दं दखानाव थांनि आं दा दसे ओमफ्राय दसे माबानानैहाय आङो लाइभखौ बन्द' खालामनोसै मा ओइ फिथा सावग्राखौनो खेबनां दे फिथा सावग्रा मादैया दाखेबखा होनदों नै लोगोफोर लाइभसोबाव फिथा गुन्दैया नै लासिंसिंनो ओरै फिथा जाग्राफोर दङ नै औ नुजोबखाबाय अट'मेटिकनो जेबो खालामनांले आङो आं माबा लाबोदोंमोन आरो मा होनखो जाहैगौमोन र' फिथा जाहैगौमोन नोंसिनिखौ आङो दा थांगासिनो हस्पिटालाव बेमारिखौ दिन्थिनो बै गेटआ थुक्राझार बेप्टिस्ट मिसननियो लाइभ होनानै खिथाहरदोंना लोगोफोरनो नङालै लाइभसो इउटुबाव थुक्राझार बेप्टिस्ट मिसननियो सभा बायदिसिना जायोला बे सिङावनो जायो आरो ओमफ्राय हस्पिटाल बाउन्डारा बेनो नै बे दंफाङा जा साइज नुयोलै आङो थांगासिनो दङ दसे नेथ' दे थांगासिनो आङो नोंथांमोननो दिन्थिनो बै माबाया एसे साननैसो लेट जागोन हस्पिटालनि सखआव हाबफैबाय आङो बेनो आरो बेनो नै लोगोफोर नुबाय दा आरो गोबां पेसेन्टफोर दङ नै औ है रानजोब्बाय मानसियानो टिउमारजोंनो रानजोब्बाय
गोबां फेसनफोर दंबावो नै सिगां एफाराब बिदि नङामोनरा दा मानसियानो रानजोबलांबाय 6-7 मास जाबायना औ आंनि बिमा दा आं दसे बायहेरायाव जिरायहैनोसै दसे बेयावनो जिरायनोसै आं हस्पिटालनि माबाखौ एसे देखायहरनि नोंथांमोननो बेनो बैयो गेट दा आं लाइफआव बारा थानाय नंला आं दोनथ'नोसै लोगोफोर बिदाय लानोसै नामा बयजोंबो माखासेफ्रा कमेन्टखौनो हराखै माथो रायहरग्राफोरसो नामारा देलाय सोरबा सोरबा रायहरोलै नोगोद गला गला रायहरनो सानैल' होनो थिनबाय आपल'ड हो होननायाबो सानैनिल' कमेन्ट फैबाय नोंनि बिमा नामा आरो बुरैसो माथो एफाराब बुरै नङामोनलै कारेन्ट गैला बेखायनो खम बिजनियावनो कारेन्ट थाङो आरो माथो थांनाय नायग्राफ्रा नायग्राफ्रालाय खमखा ओमफ्राय सोर सोर कमेन्टआनो हराखै सानैनिल' कमेन्ट फैना दंमोन साथामनिल' बार बारदोंना मोनायाव जानोलै आं थालखौनो मोनाखिसै बार बारदों मा मोनायाव है जोंनिजों बाराखै होनदां जोंनिजों बारा गैयालै एसे एसेल' बांद्राय गैया नोंसिनि थांथारो नामा गोसायैनो दोनथ'नोसै नामा होनब्ला लोगोफोर दे दोनथ'नायसै होनबा लोगोफोर आंजों लाइफआव दसे थानायनि थाखाय बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय जासिहरनानै आं लाइफखौ बेयावनो बन्द' खालामनोसै बाय बाय
love you guys